भिडिअनि फुटेजाव नुदों बिथांमोना जोंनि बर'नि गोहो खुंथायाव बिथांमोना रोखा रोखा बिथांमोना बेनार गोनां मानसि अबेबा खामानिखौ सरकारखौ खुद्रिनो गोनां जायोबा बिथांमोना हागोन ना हाया जोंनि बर' हारिनि गेजेराव गोदान गोदान आफाद जोनोम जायो XNFP-नि गेजेरावबो फिनै गोदान आफाद गोदान थांखि आं आफादगिरि हिसाबै नोंथांमोनखौ गासैखौबो आङो हामग्लायनाय होदों जोंहा नैबेसो सम सम गोबां रोखोमनि राजनितिक दोलोफोरा जोंनि NDP-नि इस्युखौ लानानै जोंखौ माने अननाय देखायफ्लानानै जोंनि आदाय खालामनो नागिरनायखौ जों नुनो मोनो आरो भिडिअनि फुटेजाव नुखाबाय जोबोद बाख्नायथावना जोबोद गिथावना जोंनि बर' हारिनि गेजेराव गोदान गोदान पार्टी गोदान गोदान आफाद जोनोम जाबाय थायो XNFP-नि गेजेरावबो गोदान पार्टी गोदान आफाद थांखिया मा नों आंहा बुंनानै जेबो बुंस' हानाय नङा गेदेरमा रायजो राजाफ्रा स्पष्ट बिजिरनो हागोन गेदेरमा रायजो राजाफ्रा स्पष्ट बुजिगोन XNFP-नि गेजेराव आरो फिनै दिनैनि समाव गोदान पार्टी गोदान आफाद थांखिया मा नाथाय जोंनि बर' हारिनि गेदेरमा दैदेनगिरिफोरनि बुंनाय रावफोरखौ खोनायोबा गिथावना आरो बाख्नायथावना अबेबा थांखियाव थांनोबा मोनसे हान्जानि थांखिया गासैबो खौसे जानांगोन गासैबो ज' हान्थिनांगोन लामा ससेयाव माखासे थुख्रासे जनानै थाबोयोबा अबेबा लामा हान्थिनायाव सोरबाया जुदि आंद्रायनानै थाङोबा थांखिनि फैमाल होननानै जों खोनाबोदों दिनैनि समाव जोंनि बर' हारिनि गेदेरमा दैदेनगिरिफ्रा बांसिनै बुंबोदों अबेबा खामानिखौ सरकारजों थाफानानै खामानि मावोबा मोजांबो खामानि मावनो हायो आरो अबेबा खामानिखौ थाबै गोख्रैयै मावनोबा सरकारखौ बुंनो गोनां जायो सरकारखौ माखासे खोनासंथावै रावफोरखौ बुंनो गोनां जायो सरकारखौ नारसिननो गोनां जायो बेबायदियाव एसे सरकारनि जानगार थानानै सरकारखौ बुंबाय थाग्रा सरकारखौ नारसिनग्रा माखासे ग्रुपबो थानांगौ होननानै जों खोनाबोदों दा अबे मोनसेखौ मोजां मोननानै सरकारजों थाफानानै सरकारजों गोरोबनानै खामानि मावनायखौ साबसिनै मोजां मोनदों ना सरकारनि एसे जानगार थानानै सरकारखौ सान हर खुद्रिनानै सरकारखौ बुंबाय थानानै खामानि मावनायखौ मोजांसिन मोनदों ना मादों नों आंहा बुंनानै जेबो बुंस' हानाय नङा गेदेरमा रायजो राजाफ्रा साबसिनै बुजिगोन नाथाय बांसिनै बुङो सरकाराव थानानै सरकारखौ बुंनो हानाय माखासे पावार गैया सरकारजों थाफानानै सरकारखौ नारसिननो हानाय माखासे पावार थाया होननानै बांसिनै जों खोनाबोदों नाथाय उकिल गगैआ गावनि बेनारखौ लानानै सरकारनि सायाव खुद्रियो सरकारखौ नारसिनो गावनि हमस्थियाव गिदिर माखासे खामानिफोरखौ सरकारनिफ्राय लानानै थांदों मावदों उकिल गगैआ सरकारनि बेनाराव थानानै गावनि बेनारखौ लानानै सरकारखौनो खुद्रियो सरकारखौनो बुङो नाथाय उकिल गगैआ बोरै गावनि हमस्थियाव खामानि लांनो हादों जोंनि बर' दैदेनगिरिफ्रा बुङो सरकारजों थायोबा सरकारखौ बुंनो हाया आरो सरकारखौ गोरा बाथ्रा बुङोबा जाय पार्टिया गोहो खुंथायाव दं बिथांमोना मोजां मोना नाथाय उकिल गगैआ बेरेखा दल जानानै बोरै खामानि मोनलांखो बेरेखा दल जानानै बोरै खामानि गावनि हमस्थियाव गिदिर खामानिखौ लांनो हाखो जोंनि माखासे बर'नि गोहो खुंथायाव थानाय बेरेखा दला खामानि मोना नामा खामानि मावनो हाया नामा मावगासिनो BPF-नि माखासे गेदेरमा दैदेनगिरिफ्रा दिनैनि समाव जाय गेदेरमा दैदेनगिरिफ्रा XNFP-नि बेनारखौ गावनि बेनार थासेयाव जाय गेदेरमा दैदेनगिरिफ्रा गावनि बेनारा थासेयावबो XNFP-नि बेनाराव दिनै गावनि बिबानखौ लानानै गावनि लोगोफोरनि खामानि मावनो थाखाय समाजनि खामानि मावनो थाखाय XNFP-फोरनि केसनि जेंनानि सायाव आरो गेदेरमा रायजो राजाफोरनि माखासे मावनो गोनां खामानि आरो BTR एकर्डनि खामानि मावनो थाखाय जाय दिनै फिनै XNFP आरो पार्टिया मोनसे गावलायबाय बिथांमोना सरकारजों थाफानानै खामानि मावनो थाखाय आलादा मोनसे पार्टी जोनोम होदों जों बेखौसो बुंनांगोन
सरकारजों थाफानानैबो खामानि मावनो हानाय लामा दं आरो सरकारनि एसे जानगार थानानैबो सरकारखौ बुंबाय थानानै सरकारखौ नारसिननानै खामानि मावहोनो माखासे हानाय लामाबो दं। अबे मोनसेखौ मोजां मोननानै नों आंहा दिनै बुंनानै जेबो बुंस' हानाय नङा। नाथाय गेदेरमा रायजो राजाफोरा साबसिनै बुजिगोन। एक्सएनडिपिनि गेजेराव दिनै जाय माखासे नैबे भिडिअनि फुटेजाव नुदों बिथांमोना जोंनि बर'नि गोहो खुंथायाव बिथांमोना रोखा रोखा बिथांमोना बेनार गोनां मानसि। अबेबा खामानिखौ सरकारखौ खुद्रिनो गोनां जायोबा बिथांमोना हागोन ना हाया सरकारनि सायाव खुद्रिनो, सरकारखौ बुंनो। आरो सरकारनि बेनाराव थासे थानानै दिनै एक्सएनडिपिनि बेनारखौ स्ट्रं खालामनो थाखाय दिनै फिनै गावसिनि गोहो खुंथायाव थासे थानानै दिनै एक्सएनडिपिनि माखासे खामानि मावनो थाखाय दिनै स्ट्रं जाय गेदेरमा दैदेनगिरिफ्रा गासैबो नङा दे सानैसो गेदेरमा दैदेनगिरिफ्रा जोंनि बर'नि गोहो खुंथायाव बेनाराव दंखायो आरो बिथांमोना एक्सएनडिपिनि बेनारखौ लानानै दिनै स्ट्रं खामानि मावनो थाखाय जोबथेसालियाव थानाय आरो एक्सएनडिपिनि केस आरो मुंख्लंफोरनि आरो एक्सएनडिपिफोरनि माखासे केस आरो बिटिआर एकर्डनि दफाफोरखौ मावफुंनो थाखाय सरकारजों थाफानानै खामानि मावनो थाखाय दिनै स्ट्रं बे गोदान आफादखौ दाफुंनाय जादों होननानै जों बुंनांगोन। माखासे थाबोनाय एक्सएनडिपि इउनाइटेड फरमनि गेदेरमा दैदेनगिरिफ्रा सरकारनि एसे जानगाराव थानानै सरकारनि गेदेरमा दैदेनगिरिफोरखौ बुंदों, नारसिनदों, गासैबो एखे। दा अबे मोनसेखौ मोजां मोननानै रायजो राजाफ्रा हेफाजाब मदद होगोन आरो एक्सएनडिपिफ्रा अबे पार्टिखौ मोजां मोननानै सरकारजों बा सरकारनि बेनाराव थानाय गेदेरमा दैदेनगिरिफोरजों स्पष्ट हेफाजाब मदद होगोन ना एक्सएनडिपि इउनाइटेड फरमनि गेदेरमा दैदेनगिरिफोरजों हेफाजाब मदद होगोन। एक्सएनडिपिनि माखासे गेदेरमा दैदेनगिरि आरो माखासे बिथांमोना माखासे बिजिरलायनानै खामानिफोरखौ अबे लामाजों आगान सुरगोन। आंनि बुंनायफ्राव आं गोरोन्थि जादोंबा आं निमाहा बियो। बेखिनि भिडिअखौ आं लाबोदोंमोन। हाजासे आंहा बुंनो हानाय रोंगौथि गैया। आंनि बुंलांनायफ्राव गोरोन्थि जादोंबा आं निमाहा बियो। एक्सएनडिपिनि गेदेरमा दैदेनगिरि, दिनैनि दाफुं गेदेरमा दैदेनगिरि आरो माखासे बिथांमोननि खाथियाव आरो गेदेरमा रायजो राजाफोरनि खाथियाव एक्सएनडिपि इउनाइटेडनि गेदेरमा दैदेनगिरि आरो माखासे बिथांमोननि खाथियाव आं निमाहा बियो। गोजोन्थों।